षष्ठफारायाव बिटिसिनि मोनबा गेरान्टिनि चेक राननाय हाबाफारि बिपिएफआ बिटिसि बिसायख'थिनि सिगां मोनबा गेरान्टि होनाय रादायखौ हरिसिंगा बिआफआबो मावफुंबाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय हरिसिंगा बिआफआ मोनसे मख'जाथाव बियाब जाय बियाबाव बिटिसि हायुंआरि खुंथायनि बुंथिगिरि बिबानाव त्रिदेब दैमारि दं। दिनै बे बियाबाव बुंथिगिरि त्रिदेब दैमारिनि बानजायनायाव षष्ठफारा गेलेग्रा फोथाराव चेक हानि पाट्टा राननाय हाबाफारि जानानै थाङो। बे हाबाफारियाव बिटिसिनि लेङाइ गाहाय रिहन दैमारि, इएम फ्रेस मुसाहारि, नमिनेटेड एमसिएलए तपन राभा, बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिनि बोसोनगिरि रबिनसन मुसाहारि आरो गोबां बिपिएफनि दैदेनगिरिफोरा बाहागो लायो। बे समाव बिटिसिनि बुंथिगिरि त्रिदेब दैमारिया खौरांगिरिनो फोरमायनाय राव। बिटिसि सरकारनि जि थांखि आरो बिपिएफ हान्जानि जि थांखि थांनाय काउन्सिल इलेक्सननि बे समाव जि प्रतिश्रुति होनाय बेबायदिहाय जे मोनबा गेरान्टि दंमोन बे मोनबा गेरान्टिखौ दिनै मास मोनब्रै सरकारनि दानाय उनावहा बेखौ जाफुंहोदों। आरो बे थांखिफोरानो जादों मा जे प्रथमावनो बा जागायजेननायावनो बेखौ हानि पट्टा होनाय जायफोरा हा पट्टा गैयामोन बिसोरनो पट्टा होनाय आरो बेबायदिहाय सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो रां होनाय रांनि मदद होनाय आरो बेबायदिहाय आइबिएस बेनि थाखायबो रां मदद होनाय आरो बेबायदिहाय फिजिकेलिहाय चेलेन्ज बे ग्रुपनोबो रांनि मदद होनाय आरो बेबायदिहाय सिनियर सिटिजेन बिसोरनो रांनि मदद होनाय आरो बे मोनबा माबाखौ दिनै हरिसिंगा समष्टिनिफ्राय जाफुंहोनाय आरो बेबायदि बे स्किमफोरा बा गेरान्टिफोरा जाफुंबाय थागोन आरो बोसोरे बोसोरे बे बोसोरबा जुदि सरकार दङ बे बोसोराव बेखौ होनाय जागोन। सर गोबां ससियेल मिडियायाव दिनै जेखि जाया माने नोंथांखौ जों दिनै नुबाय थादों जे नोंथाङाबो सासे टिकेट दाबिदारनो दिनै ससियेल मिडियायाव गोसारबाय थादों दा थिग बेबायदिनो नोंथाङा मा बुंनो सानो बबे समस्थियाव दिनै नोंथाङा दाबिबाय थादों टिकेटखौ होयो? जिहेतु आंनि गिबि थांखियानो जाबाय 46 नं उदालगुरि एसटि समष्टि बेवहा आं बिपिएफ हान्जानिफ्राय टिकेट बिदों आरो बेवहा बिसायख'थियाव बाहागो लानानै आं सानदों जुदि बेयाव होआब्ला आं टंला समष्टिखौ बेबायदिहाय बिसायख'थियाव मदद मोननो थाखाय खावलायदों। दा बेजों लोगोसे जादों नंगौ गासैबो माने जुगजों लोगोसे बयबो साननाय हनाया सोलायलाङो थिग बेबायदिनो गोदान बिजाथि महरै गासैयावबो नायगिरखौ जों नुनो मोन्दों खोनानो मोन्दों नोंथाङा मा फोरमायनो सानबाय बेलायाव? बिसेसकै उदालगुरि समष्टियाव जों नुनो मोन्दों रायजोफोरा जायफोरा भटार बिथांमोना बुंदों मा जे गोदान बिजाथि नांगौ आरो बे गोदान बिजाथि मोननाय हिसाबै आंबो सासे गोदान बिजाथि हिसाबै बेयाव ओंखारदों आरो रायजोआ बेबायदि खावलायबाय थादों जे नोंथाङानो ओंखारनांगौ आरो नोंथां ओंखारब्ला जे मदद होगोन बे बाथ्राफोरखौ बिथांमोना आंनि सिगाङाव बुंबाय थादों। नोंथाङा मा बुंनो सानो बे समाव जे मानि थाखाय जे रायजोफ्रा गोदान बिजाथि महरै मानो गोनांथि जायो मा बेनि उनाव मा फोरमायनो सानदों? नोंथांमोना मिथिगौ जे सासे मानसिया जुदि 20 बोसोर 25 बोसोर बा 30 बोसोर बिसायख'थि गेलेनानै फैयोब्ला मोनसे इन्टि इनकाम फैयो रायजोफोरा साननायफोरा आलादा आलादा जायो रायजोफोरनि गांनाय उखैनाया गोदान महरै गोदान मदद नागिरो दा बिदिहै रायजोफोराबो गोदान बिजाथि नागिरनाय कारना बेनो जेन रायजोनि जे जौगानाय बे जौगानाय खामानि जेरै गोदान महरै नुजानो हानाय आरो गोदान खामानि मोननो हानाय बे खाबुखौ नागिरो। दा सार थिग बेबायदिनो नोंथाङा सासे गोबां समनिफ्रायनो दिनै गोबां सम दिनै एक्टिभ रल लाना फैदों दिनै बेबायदिनो बिपिएफनि सासे दिनै नोंथाङा फेमिलि सोद्रोमा थिग बेबायदि बे समाव नोंथाङा मा बुंनो सानदों जे थारैनो दिनै नोंथाङा टिकेट दाबिदार हिसाबै टिकेट मोनाब्ला नोंथांनि दुखु फोरमाय मा थागोन सार? टिकेट दाबिनाय बे बाथ्रायाथ' जोंनि मोनसे गणतान्त्रिक देश मोनसे आरो बिपिएफ हान्जाया मोनसे गणतान्त्रिक आरो गासैबो माहारि गासैबो धोरोमारिफोर लानानै मोनसे हान्जा बियो आरो बेयावहा जोंनियाव मोनसे कमिटि थायो पलिसि मेकिं बडि आरो बेयावहा बे कमिटिया थांखि लायो जे सोरनो होगोन सोरनो होआ बेबायदि थांखिखौ लायो आरो बिदिहै जुदि जोंनि दैदेनगिरिफ्रा बा जोंनि कमिटि जाय दङ बा सायख'ग्रा बिजाथि सायख'ग्रा बे कमिटिनि मानसिफ्रा जुदि आंनो होआब्ला आं जायफोरा बिबानगिरि बा दोलोनि गाहाय मुंनि बुंनाय मथे आं खामानि मावो। दा सार गोबाङानो बुंनो हागौ जे दिनै नोंथांबो सासे गोबां बिनि सायाव रल लाना मावबोनाय दिनै नोंथांमोन बायदि दिनै एक्टिभ वर्कारफ्रा जुदि थारैनो दुखु मोननानै इनकामिं फिउचाराव माबाफोर मोनसे दुखु मोननानै साइड जालाङोब्ला माबाफोरखौ नुहुरदों नामा नोंथांमोनाबो? बेखौ दा रायजोफोरासो थांखिखौ लागोन जे नोंथाङा जे बायदि सोंदों बे थांखिखौ रायजोफोरासो थांखि लागोन जेरै टिकेट मोनब्ला मा खालामगोन बेखौ रायजोफोरासो मिथिगोन आरो रायजोफोरा जेथिया
बिसायख'थि समावहा गावसोरनि जिहेतु गणराज्योआव थांखि लानाय बेसाद गोहो दङ बे मथे बिथांमोना थांखि लागोन दा सार बे फैबाय थानाय बिधान सभायाव गोबां रायजोफोरनि सायाव मोनसे कुइसन फैबाय थादों जे थांनाय जिखिनि ब्रिटिश सरकार गेप्स थादोंमोन बिथांमोना गोबां गावै बुंदोंमोन जे खुनु दिन एनडिए थाया नेशनेल डेम'क्रेटिक एलायन्सआव थाया होनना बुंदोंमोन बाट बिजेपि सरकारजों माने एलायन्सआव थाखो होनना गोबां बेबायदि सरसा सोलिदों दा माबाफोर एफेक्ट जागोन नामा सार एमएलए इलेक्सनाव हायो दा जोंनि हान्जानि थांखिया माखासे सिटुएसन नायनानै थांखिखौ लायो आरो जेखौ जाय बुङो जों अपरचुनिस्ट बे बेबस्थाखौ लायो जाहाथे जोंनि हान्जाया खामानि मावनो हानाय रायजोफोरनो मदद होनो हानाय बे थांखिखौ लायो बेनिखाय गोदोआव जे काउन्सिल इलेक्सन समावहाय जों जुदि एनडिए थानानै खामानि मावनायब्ला हयथ' जों बेबायदिहै देरहाबोनो हानाय नङामोन दा बेनिखाय एबार बिसायख'थियाव जों नायदों मा जे जिहेथु जों सरकाराव थानानै स्टेटनिफ्राय गोबां खामानिखौ लाबोनांगौ गोबां मदद लाबोनांगौ जादों दा बेनिखाय जोङो बे थांखिखौ लादों जे एनडिएजों थानानै जाहाथे गोबां रायजोनि जौगानाय खामानिखौ लाबोनो हानाय लासैनो खालामो बेजों लोगोसे दिनै नोंथाङा जिखिनि दायो गोबां बाथ्रा फोरमायबाय दा थिग बेबायदिनो सार फैबाय थानाय समावहाय थारैनो स्टेन्ड खालामनो हायोबा सासे दिनै बिजाब जानो हायोब्ला फर्थ नोंथांनि कनसेप्टआ मा दङ मा सानबाय थादों नोंथाङा समस्याखौ नुनानै बे समावहा आं बेखौनो सानदों जे दोलोआ मा सानो दोलोनि दैदेनगिरि सायाव आं एगारनो हादों अब्लाबो जिहेतु जों हान्जायाव थानानै बिबानगिरि बायदि खामानि मावगासिनो दङ बेनिखायनो जोङो बे समावहा इमिडियेटलि बे समाव मा थांखि लायो बेनि सायाव जों डिसिसन लागोन